जोंखौ गारनानै थांसिगोन। बाबा, बाबायाव थांनो नागिरदों हा? मालाय दस्रा जायगायाव उन्दुहैसिगोन लोगोफोर। दिनै डिउटि नालाय, थ' गाबोन फुङाव फैसिगोन आरोना। बिदिनो जायो। बोरायनि बिसिनाया खालि जालायसिगोन आरोना। गोजाङो नालाय लोगोफोर, खम्बलबो लाबाय, ओमफ्राय गान्दुबो लाबाय, ओमफ्राय मुस्रि लाबाय आरोना, ओमफ्राय आरो बेडशिटबो गांसे लाबावबाय। Okay, bye bye, see you pic. ओमफ्राय लोगोफोर, उन्दुनो लाहार फाहार जाबाय आरोना। लाखाबाय खम्बलानै। ओमफ्राय मा होनो, जोंहा बिफा गैयाबा उन्दुनो गियो, उन्दुनो गियो जोंहा। नै मामि, दाख्लै जन्माष्टमि खालि आरोना लोगोफोर, मा होनो, बिफाया दसे गैया आरोना, बिफाया दसे गैया। ओमफ्राय बे गथ'आ गावबो उन्दुलाङासै। बिफा गैया, बिफा थायाबा उन्दुनो नागिरा बिसोरबो। ओमफ्राय आंखौबो सिगि आरोना लोगोफोर। मा होनखो बियो, मामि, माबा फाइल गाबनाय खोनादों, फाइल गाबदों मादों बिदि होनलाबायो आरोना। मिनिनानै थैगोन। ओमफ्राय जेनेबा मा गाबगोनलाय दा, हारसिं उन्दुनो होनलायदोंमोन बियो। ओमफ्राय आं होनबाय, दाख्लैनि बायदि फाइल गाबजाबासो। बिफा हरसे गैयाबानो माने आंहाबो उन्दुनाय जाया, गथ'फ्राबो जेनेबा माबोरैबा लांदां मोनो नामाथाय। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बिदि सानफ्रामबो बिफाजों थाफाबाय थानायानो हरसेल'खौनो गियो आरो। ओमफ्राय जेनेबा नोंथांमोना जाय जायना गैया मिथिखादो, बिसोर बोरै थायो। बोरैबा मोनो आरोना, लांदां लांदां मोनो। लाहार फाहार मुस्रि सोंनायखौ बिराद दिगदार मोनो आङो। मा सानफ्रामबो सोंखेव सोंखेव। ओइ, सिरि थादो, उन्दुदो थां। अ थाहैबावखो नोंहालाय? खुलुमबाय नोंथांमोनखौ, आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरोना। मालाय थांग्राफ्रा थांखांबाय, ओमफ्राय आंहा बिदिनो दं आरो बाबाजों आंजों खानायारि खानबाय। मोनायाव मा जाखो, माने बोराय गैयाबा माबा माबि जायो होननांगोन ना मानांगोनथाय आरोना। माने सिगिनाय इदि माबा नङा माबा जाबाय थायो। दाख्लैबो होनबाय मामिया, मा होनो, मामि फाइल गाबदों नों खोनायाखै नामा होननानै मोनायाव आरोना। सिगियो बेबो बिदिनो, माने खोनादों आरोना। गाव मा होनो, बिफा गैयाबाथाय उन्दुनो नागिरा बे। ओमफ्राय मोनायावनो सिखारनानै लेखा लिरफैदों आरो बे, ओरैनो उन्दुनो ओंखाराखै होननानै। ओमफ्राय आंहा बिसिनायाव नागिरलाबायबाय नागिरलाबायबाय, जेनेबा अबाव थांखो बिदि होननानै मामि होननानै गाबज्रिबा, बेनिफ्राय माबाबाय आरो बे लाइट होलायनानै। ओमफ्राय मा जाखो सानबाय आं, ओमफ्राय मा जाखो बिदि होननानै। ओमफ्राय थांनानै खोन्थाहैबाय आरो, आं उन्दुनो ओंखाराखै, लेखा लिरदों बिदि होननानै। बे कृष्ण जोनोम खालि दाख्लै मोनायाव बिफाया गैयामोन ना, बिदिनो फाइल गाबदों मादों बिदि होनलाबायबाय आरो, नों खोनायाखै होननानै। आंखौबो सिगियो, गावबो गियो आरोना। आरो दिन मोनायाव मा जाखो, एखेबारे माबा स्टिलनि बरथन गोजौनिफ्राय गोलैनाय बायदि ख्रां खोलैबाय आरोना। ओमफ्राय आङो जै माबा मोनसे आवाज खोनाबाथाय थाखाया आरोना। ओमफ्राय लाइटखौ फोजोंनानै नायबाय आरोना आं, थोरसि लथानि आवाज नालायथ' ओंखाम संग्रानिनो जाखागोन। ओमफ्राय आं मा गोलैदों बिदि साननानै नागिरबाय, नुवासै आरो। ओमफ्राय सानलायबाय आरो आं, आयौ भुतआनो दंमारो नामासै बे क्वार्टारावलाय बिदि। ओमफ्राय दहाय फुङाव नुबाय, माने दा नुबाय आरोना। माने बे आङो आथा गोरान दोनो आरोना, बे आथा बानायबा बानायबा इउस खालामनो थाखाय आलदा दोनो। ओमफ्राय बियो गोजौथाराव दंमोन आरोना, गोजौनि स्लेबाव दंमोन। बेखौ एन्जरा एख्लायदों आरोना, माबोरै हाबबोखो। ओमफ्राय आं बेखौनो बिराद दिनै नागिरजोबसिगोन, जे हाबफैब्लाथाय फुथाराबाथ' खारलांफिननो रोंखाया नालाय हारसिं लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो नागिरगोन आङो दिनै आरोखि ना। खामानिया बेनो आंना, एन्जर नागिरनाय, बिनि अनगायै जेबो गैया। ओमफ्राय बिदिनो अरनायानो खामानि नालाय, नङाबालाय जेबो नङा आरोना। अरनायानो खामानि बिसिना, अरलु अरला। जों दाख्लै न'आव छुट्टि थांबाबो। खाजु बादाम किसमिस दंमोन आरोना। किसमिसखौ जायाखै, खाजुखौबो एसे जादों। ओमफ्राय बादामखौ जेनेबा बे मा होनो आरोना, आलमन्ड होनो नामा बेखौ आरो फुरा जाजोबखादों आरोखि। सेरसे पेकेटमोन, लाबोखायो नालाय बुरजा। ओमफ्राय बेयाव खालि मोनसेल' बिगुर गालांदों आरोना, बै लास्ट रुमाव दोनदोंमोन। ओमफ्राय आं लकारखौ मारिखादोंमोन। ओमफ्राय बिदिनो अबावबा थांबाथाय हाखु दाखु जायोना, बोराया माला खेवनानै मा बावनानै खेवहैखो। ओमफ्राय सेस जाजोबनानै दोनबाय। आरो माथो बेखौनो एखे साफा खालामगोन आङो दिनै, मोनाबा गारथारा आरोखि। माने नागिरगोन आरो मा बिनि महरखौ नायथारगोन आरो आं ना दिनै थाबाथ' नुखायो अबाव थाङो बेथायालाय। लकारावथ' गैया लोगोफोर, बे बोरायनि माबा माबि गोजा आरोना, फेरलेब फेथेब हाद्रि हाला जायो नालाय, बेखायनो प्लास्टिकआव सोनानै दोनजोबदों आरोना। बिथिं जुथा आरि ड्रेस। ओमफ्राय र' नै हाथरखिया आसलिया, माने बियो गोसोमजों गानग्रा आरोना, बेखौ गोसोम नाम्बार वानाव गानो आरो ओमफ्राय बेखौ फाख्रा ड्रेसजों गानो आरोना। ओमफ्राय नै खख्लायावसो दं नामा बियो, टिभिनि खख्ला आरोना लोगोफोर, गारथावाबो दोनथावाबो। नागिरनोसै आं बेयाव। सामफ्रामबो बिसिबाङा ओंखारबाय थायो आरोना सुबाय थाबा, ओमफ्राय सुवाबा बिनि डाबल जायो। ओमफ्राय आं नागिरजोब्बाय लोगोफोर एन्जरखौ, ओमफ्राय खिबो नुवाखै। ओमफ्राय फैनानैसो थांफिनखोना माखो, अबेजों फैदोंमोन बेखौबो माने मा होनो आरोना, रागाबो जोंनो ओंखारो माबो ओंखारो, नागिरनानै मोनासै आरो। आं सेस साफा खालामजोब्बाय लास्ट रुमनिखौ। ओमफ्राय मोनसे दांबाथ' मोनसेया फोसाबखानाय जायो नालाय, बेखायनो खालि न'ल' सिब्बाय आरो। मैयाबो न' सुवाखै, दिनैबो सुवाखै। ओमफ्राय सुनो सोलाबला, ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना लोगोफोर। ओरैनो दिनै दाम दाम थाथ'नोसै, माने ओरैनो जोंनि जायगाफोरावथ' सुखायानो नङा होमबा एथ'बां। बे जायगायाव माने थाबाय मा होनो बिदिखौ, पलिउसन आरिखायनो मानायखाय एखे मैला जाथारो आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा खालामनांगौ? ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आरोना, बिथिंजाय एन्जर फुथारग्रा माबा फुथारग्रा बायदि सिथाबग्राफोरखौ फाना, माने भगबान मानिथारोना बिसोरो, गणपति बाप्पा। ओमफ्राय बेखायनो फाना आरो फुथारग्रा। ओमफ्राय अनलाइनावसो बिहरबा बिहरनांगोन आङो, नङाबाथाय गारखाया लोगोफोर। एक होसोसे होसोनानै फुथारखायो आं, गाबख्रावगोनबो होसोगोनबो मागोनबो एखेबारे। आङो हासिबजों बुला बुलि बुला बुलि, माने मा गैया जै नुबाय बोराय गैयाबाबो फुथारनांगौ जायो। नङाबा जों दाख्लै न'आव थांनानै फैबाथ' खमसे खम 11था 12था फुथारदों जोङो। ओमफ्राय जाग्राफोराथ' जाहरनो लुबैबाय, न'नि मानसिफ्रा जाबा मा जायोमोन होनहरो आरो। ओमफ्राय आङो बेफोरबायदि हाग्रानि बुस्थु जेबो जाया आरोना लोगोफोर। फारौखौबो जायामोन आङो, हाबा जानानैसो जाबाय आरो। हाबा जानानै माने मामि प्रेगनेन्ट टाइमाव फारौ जाबा मेगना मोजां जायो होननानै फारौ जाहोबाय आरो। ओमफ्राय एसे मोजांबो लोगोफोर, एसे मोजांबो। ओमफ्राय मा बाबानि समाव जायासै आरो, बेखायनो बेना बुथेथे आंनि बायदि जाबाय खोमा। लालायबाय एथ' खस्थ' मावनानै, नङा होमबा? ओमफ्राय सिनि होआखै आरो आं लोगोफोर, ओरैनो सापातल' होनानै लोंदों, नङाबा बांद्राय सिनि सिनि जागोन ना। मेथाइ जागासिनो एसे एनै प्रमसननि, नङा होमबा? मैया मोनायावबो होफैलायबाय दाख्लै जानायफोरा, दिनै मोनायाव होफैदों बोराय थांखांनानै 9थायाव आरो लोगोफोर। मैगङा बियो आरोना, लाफा गोखै होनो ना सुखा गोखै होनो, आं बारा रायलायबाय थायोखाय मिथिया आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना मा होनो बेजों ना संनोसै आङो, दसेनो मोनो बेलाय। जाम्बा दाउथफा दुगैखांबायलै नै जों ओंखाम जाबाय, दुगैबाय। दुगैबाय। आयौ, एफा गोसा नङा फोथा। आइया, गेन्जिया उल्थासो जाबाय। हैद, जेबो नङा जायो। ए बाबा, जोङो मा मा खालामखै? बाबायाबो थांबायलै, नेबा बाबायाबो थांबाय, जोङो दुमा होननोसै। ए ए बांद्रायथारै नोङो मेवसुला जि मेवखायो। आयौ आयौ, एबारनो फोथा फोनोलायनो जि दहाय फुङावनो माबाबाय। ओमफ्राय आं दा दुगैनानै फोनगोन होननायखाय मानिबाय आरो। बांद्राय दुस्थ' नङा आरो गथ'आ, एसे मोजां, एसे इसिबां मोजां जाम्बारा जाम्बा। गथ'आ आयौ, खुगायाबो गहेसेलै आंना। होन आ होनलाय, आ होनलायबाथाय गहे गहे थांबाय थायो। थ' लोगोफोर, बिदिनो एन्जरखौथ' मोनासै, जाखांबाय लोंखांबाय, माने दिननि खामानिखौ मावखांलायबाय आरो। उन्दुनायनि सम जालायबाय। ओमफ्राय बिखौ एसे खुनानै होनांगौ आरो। जोंना गाइखेर गारबाय, गोबाव जाबाय, 3 बोसोरनि एसे सिगांनो गारदों आरो बे गथ'आ। गाइखेर जालालै नै बाबा, बोरायबाय गोलैगोनबा। बिखुं फुनानै होबानो उन्दुलाङो आरोना। फैदो दुमानसे फैदो फैदो। थाब सिखारो नालाय, फै। बिब'खौ दोनलांनांगौ मानांगौ, थाब सिखाराबा जायो। लुकि लुकि आंनि सना माइनाव माइनाव। सलायजों गेलेगासिनो बियो दासान्दै सानफ्रामबो। बिफाया दाख्लै लाबोजेननायनिफ्रायनो सलायजोंसो खोमायो जोंना बोराया। ए फन फैदों बाबा। लोगोफोर उन्दुलांबाय। दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you for वाचिं, bye bye.